हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आंनि बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दं होननानै फाइनाली आङो मोनसे जोबोर मोजां साख्रिनि आपडेट लाना फैबावबाय बेनो जाहैबाय आसाम गभर्नमेन्टनि जब ट्रेन्सपोर्ट डिपार्टमेन्टआवहाय माखासे भेकेन्सि ओंखारदों गासै दङ 225 नोंथांमोना एप्लाइ खालामनोबा बेवहाय मिनिमाम क्लास 8 पासआनो एप्लाइ खालामनो हागोन दै आरो लोगोसे बेहाय जेसेबांनो फरायनाया मोजां नोंथांमोना गिदिर गिदिर पस्टआवहाय एप्लाइ खालामनो हागोन थ' बेनि एप्लाइआ अनलाइन जागोन लोगोफोर आं नोंथांमोननि गेजेराव गासैखौबो डिटेल्सखौ होगासिनो दङ थ' बेनिखायनो जोबजासिम भिडिअखौ नायलां थ' भिडिअआ एसे गोलाव जागोन मानो होनोब्ला गोबां पस्ट दङ आरो लोगोसे आसा खालामदों नोंथांमोना चेनेलावहाय गोदानै फैदोंमोनब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामगोन आरो लोगोसे साबस्क्राइब खालामगोन दा जों थांदिनि अफिसियेल नटिफिकेसनाव लोगोफोर थ' नोंथांमोना मिथिखागौ जे आङो माब्लाबाबो अफिसियेल नटिफिकेसन मोनाब्ला भिडिअ खालामा होननानै थ' बेनिखायनो नोंथांमोना बिनि थाखाय खनसे लाइक होदो जुदि भिडिअखौ नायदोंब्ला थ' नोंथांमोनाहाय आसा खालामदों भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै दा आं थांदिनि अफिसियेल नटिफिकेसननि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव देखायगासिनो दङ थ' नोंथांमोना भिडिअखौ आरो लोगोसे हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथिहैनानै बे जबखौहाय एप्लाइ खालामनो हायो दानिया नायदो लोगोफोर बे जाहैबाय अफिसियेल नटिफिकेसन बे फैदोंमोन आसाम पुलिसनिफ्रायनो फैदों दै बेयो आसाम पुलिसनि आन्डारावनो एप्लाइ जागोन थ' नोंथांमोना आसाम पुलिसनि वेबसाइटआवनो एप्लाइखौ खालामनांगोन थ' बे फैदोंमोन डेटआ ओंखारदोंमोन बियो 15 जुलाइआव आरो बिनि लास्ट डेटखौ नुनो मोन्दों बिनि लास्ट डेटआहाय जाहैगोन आगष्टनि 8सिम थाहैगोन 20 जुलाइनिफ्राय जाजेननानै एप्लाइआ आगष्टनि 8सिम थाहैगोन बिनि गेजेरावनो एप्लाइ खालामनांगोन आसाम पुलिसनि वेबसाइटआव नैबे दङ नोंथांमोना नुनो मोनखादों आङो गल होदोंना बे जाबाय www.slprb.assam.in थ' नोंथांमोना बेवहायनो एप्लाइखौ खालामनांगोन आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेवहाय लिरखानाय दङ रोखा रोखा एप्लिकेसन फिसआ नांनाय नङा बियो फ्रि जागोन थ' मानो होनोब्ला आसामनि जबखा बियो नोंथांमोना आसामावनो मावनो मोनगोन आरो लोगोसे लकेलावनो मावनो मोनगोन जोबोर मोजां खबर नोंथांमोना मिनिमाम क्लास 8 पासनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन थ' बेवहाय गोबां पस्ट दङ आरोना पस्ट लानानै पस्ट माने क्वालिफिकेसन बिनाय दङ थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां स्टेप बाय स्टेप नायलांबानो गासैखौबो खोथाखौ माने बुजिजोबगोन दा आङो नायदिनि बेहाय जोङो गिबियावनो बेहाय नाम्बार 1आव दङ नङा होमब्ला नाम्बार 1आव एआव नुनो मोन्दों बेहाय माने माखासे आन्डारनि गेजेराव जागोन आरो खामानिया बेवहाय होनदों आन्डार कमिशनारेट अफ ट्रेन्सपर्टनि आन्डाराव जागोन बिनि जबा थ' बेहाय नुनो मोन्दों नै बिथिंहाय दङ स्केल दङ आरोना बेहाय दङ भेकेन्सि आरो नै बिथिं दङ पस्ट थ' जोङो गिबियाव नायदिनि पस्टखौहाय जुनियर एसिस्टेन्ट बे जादों हेड क्वार्टार लेभेल जागोन बियो बेवहाय दङ 8 दङ भेकेन्सिया आरो बिनि दरमाहाया 14,000निफ्राय लानानै 49सिम जाहैगोन आरो ग्रेड फेया दङ 6,200 जागोन थ' आं लोगोफोर बिनि दरमाहाखौ बुंबाय थाला मानो होनोब्ला बुंजोबनांगौब्ला गोबां माने गोलाव जायोथ' भिडिअआ थ' नोंथांमोना बेखौहाय PDF फाइलावहाय नायबानो जाबाय दा जों सेकेन्डआव नुनो मोन्दों स्टेन'ग्राफार दङ दै बेवहाय अनलि 1 पस्ट दङ आरो फैबाय जोङो जुनियर एसिस्टेन्ट बे जाबाय डिस्ट्रिक्ट लेभेल थ' बेहाय नायनो गोनां मोननै जुनियर एसिस्टेन्टआहाय मोननै दङ दै मोनसे हेड क्वार्टार लेभेल आरो मोनसेया डिस्ट्रिक्ट लेभेल थ' नोंथांमोना बेखौहाय सेलेक्ट खालामनानै एप्लाइ खालामबानो जाबाय अप्सनखौ बेवहाय 56 पस्ट दङ माने गोबां दङ आरो बिनि खामानिया नोंथांमोननि लकेल डिस्ट्रिक्टआवनो जागोन दै जबखौ मोनोब्ला आरो फैबाय जोङो कम्पिउटारावहाय अनलि 1 दङ बेवहाय आरो फैबाय जों नै बेवहाय नुनो मोन्दों नेक्स्टआवहाय एसिस्टेन्ट एनफर्समेन्ट इन्सपेक्टर बियो बेवहाय 30 दङ पस्टआ बेवहायबो गोबां दङ आरो फैबावो जों नेक्स्टआव बे जाबाय एनफर्समेन्ट सेकार थ' सेकारावबो 48 दङ सेकार माने बियो ट्रान्सपर्टनि नालाय सेकार थाखाय थ' नोंथांमोना बेखौहाय मिथिखागौ नङा होमब्ला गभर्नमेन्ट जिखुनु जाया माने बासफ्रावहाय थायो नङा होमब्ला सेकार थ' बे जाबाय 48 दङ बेवहाय भेकेन्सिया आरो फैबाय जोङो ग्रेड 4आवहाय नोंथांमोना क्लास 8 पासबानो एप्लाइ खालामनो हागोन बेवहाय सिम्पल क्लास 8 पासआनो एप्लाइ खालामनो हागोन आरो डिस्ट्रिक्टआवनो जागोन नोंथांमोननि जबा थ' जों नायदिनि नेक्स्टआव थ' बे थांबाय जोङो नेक्स्टआव फैबाय लोगोफोर थ' नैबे नेक्स्टआवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बिनि जबनि आन्डारखौहाय होनाय दंखायो थ' फैबाय जोङो नैबेहाय बिआव नुदों नङा होमब्ला आन्डार डाइरेक्टरेट अफ इनलेन्ड वाटार ट्रेन्सपर्ट थ' बेहायबो नोंथांमोना खामानिखौ मोनगोन बेवहाय पस्ट दङ बिथिंबो आरो लोगोसे बिथिंबो सेलारि दङ आरो लोगोसे बेहाय भेकेन्सि दङ जुनियर एसिस्टेन्टआव दङ बेबो जाबाय हेड क्वार्टार लेभेलनि 13 दङ बेवहाय आरो एसिस्टेन्ट कमार्शियेल अफिसार थ' बेवहाय अनलि 1 दङ नोंथांमोना बेवहाय अनलि 1 नुनो मोन्दों खम दङ बेवहाय आरो फैबावो जों नैबावबो नुनो मोन्दोंना जुनियर एसिस्टेन्ट बियो जाबाय डिस्ट्रिक्ट लेभेलनि बेवहाय 24 दङ आरो बेवहाय दङ माखासे मेकानिकेल लाइन दङ दै बेखौहाय नोंथांमोना नायना लानो हागोन बेवहाय माखासे माने कर्स लानाय जानांगोन थ' बेखौ आं बुंलायला भिडिअआ गोलाव जागोन थ' नोंथांमोना आङो जेरावनाखि पस्टआ बारा दं आं बेहाय बुंबाय दा जों थांदिनि बेवहाय माखासे केटेगरि वाइज लानानै पस्ट दङ आरोना आनरिजार्भ OBC MOBC ST PSC थ' नोंथांमोना बेखौहाय माने नायनानै लाबानो जाबाय आरोना आं बेखौहाय बुंलायला मानो होनोब्ला भिडिअआ जोबोर गोलाव जागोन
दा लोगोफोरजों थांदिनि गाहायाव जे बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय जे बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ बेखौ आं गासैखौबो होगोन। थ' जोङो गिबियावनो नायना लाबावदिनि ग्रेड 4 आव नोंथांमोना एप्लाइ खालामोब्ला बेवहाय मोनथाम टाइपनि पस्ट थागोन दे बेखौ नायना ला। पियन दङ मोनसेया आरो मोनसेया प्रसेस सार्भार दङ आरो मोनसेया नाइट सकेदार दङ। थ' नोंथांमोना जुदि क्लास 8 पासब्ला बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। दा जों फैबावदिनि नेक्स्टआवहाय थांदिनि जोङो बेवहाय एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ नायदिनि। बेहाय गिबियावनो जोङो आसामनि जाखानांगोन आरो लोगोसे इन्डियान जाखानांगोन बेखौ मिथिखायो। दा जोङो बैसोखौ नायदिनि बैसोआ दङ दै बेहाय जेनेरेलब्ला 18 निफ्राय लानानै 38 नि गेजेराव जागोन। नाथाय जुदि SC ST ब्ला नोंथांमोना 38 निफ्राय लानानै 5 इयार्स बाराब्लाबो खालामनो हागोन आरो लोगोसे OBC ब्ला 3 इयार्ससिम खालामनो हागोन। जोंनि ST नि थाखाय जोबोर मोजां। थ' नोंथांमोनाहाय जुदि बैसो जादोंब्लाबो एप्लाइ खालामनो हागोन। दा जोङो क्वालिफिकेसन नायदिनि जे बेसेबां जानांगोन बेहाय एप्लाइ खालामनो थाखाय गिदिर गिदिर पस्टआव। थ' जुनियर एसिस्टेन्ट हेडक्वार्टार लेभेलाव दङ लोगोफोर जिखुनु जाया ग्रेजुवेट जानांगोन। माने एनि स्ट्रिमनिफ्राय पास खालामनायबानो जागोन नाथाय कम्पिउटार रोंनांगोन बेखौ बुजिबाय। दा एसिस्टेन्ट कमार्शियेल अफिसारावबो जोङो ग्रेजुवेट जाब्लानो बेहाय एप्लाइ खालामनो हागोन। दा स्टेन'ग्राफारावहाय दङ लोगोफोर बे 3 दङना। थ' बेवहाय ग्रेजुवेट जानांगोन आरो लोगोसे ITI आव नोंथांमोना जिखुनु जाया माने स्टेन'ग्राफि कर्स लानाय जानांगोन आरोना जिखुनु जाया आसामाव नङाब्ला बाहेरावबाबो जागोन। आरो बेवहाय होनदों 80 वर्ड्स लिरनांगोन पार मिनिटआव सर्ट हेन्ड। थ' नोंथांमोना बेखौ मिथिखागौ जाय लायो। दा जों फैबावबाय एसिस्टेन्ट एनफर्समेन्ट इन्सपेक्टर बेवहाय मिनिमाम नोंथांमोना 12 पास जाबानो एप्लाइ खालामनो हागोन खुनु डिप्ल'मा नांलाया बेवहाय। आरो सेकाराव दङ लोगोफोर बेवहाय सेकाराव नोंथांमोना 10 पास बानो एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेवहाय मेकनिक्सआव दङना बेवहाय नुदों नोंथांमोना मेकानिक्सआव नुनो मोनदों बे जाबाय 10 पास जानांगोन नोंथांमोना 10 पास आरो लोगोसे ITI खालामनाय जानांगोन। आरो फिटारावबो दङ हेल्पारावहाय 10 पास जानांगोन आरो लोगोसे ITI खालामनाय जानांगोन फिटारावहाय। माने फिटारावहाय माने डिप्ल'मा थानाय जानांगोन आरो ITI खालामनानै। आरो फैबाव जोङो इलेक्ट्रिकेलावहाय नुनो मोनदों नङा होमब्ला बेवहायबो 10 पास जानांगोन आरो लोगोसे नोंथांमोनाहाय इलेक्ट्रिकेलावहाय माने ITI खालामनाय जानांगोन आरो। खिन्थु ग्रेड 4 आव नैबेवहाय नुदोंना नोंथांमोना ग्रेड 4 आवहाय मिनिमाम क्लास 8 पास जाबानो एप्लाइ खालामनो हागोन बेवहाय खुनु डिप्ल'मा नांलायनाय नङा। थ' नोंथांमोना बेखौ मिथिबाय। दा जों सेलेक्सन प्रसेसखौ नायदिनि फिजिकेल फिटनेसआवहाय नुदोंना बेवहाय फिजिकेल फिटनेसआवहाय केन्डिडेट्स विल बी अफ साउन्ड हेल्थ बथ मेन्टेलि एन्ड फिजिकेलि एन्ड फ्रि फ्रम जिखुनु जाया माने नोंथांमोननि बडियावहाय प्रब्लेम थानो मोननाय नङा। साउन्ड सिस्टेम रायलायनाया नोंथांमोना माने मोजां जानांगोन बडि लेंगुवेजफ्रा मोजां जानांगोन। थ' मेन्टेलिटि प्रब्लेम जाहाथे गैया बेखौनो होनदों आरो। थ' नोंथांमोना बेखौ टेनसन लानाङा एप्लाइ खालामनो हागोन। दा जों नायदिनि बेवहाय हाउ टु एप्लाइआव खायसे मिथियाना जे बेखौहाय माबोरै एप्लाइ खालामो आरो लोगोसे बेखौ फनावनो खालामनो हागोन दै लोगोफोर नोंथांमोना फनावनो खालामनो हागोन। जेथिया बिनि लिंकआ एक्टिभेट जागोन अब्ला नोंथांमोननि गेजेराव फनावनो माबोरैहाय एप्लाइ खालामो आं लाना फैगोन। थ' बेहाय होनदों हाउ टु एप्लाइआव नोंथांमोनाहाय मा हरनांगोन। थ' बेवहाय होनदों लोगोफोर नोंथांमोना प्रिफारेन्सखौ होबानो जाबाय गिबियावनो मायाव होयो एप्लाइ खालामनाय समाव। आरो पासपर्टफोरखौ नोंथांमोना मिलायना लाबानो जाबाय। बेवहाय होनदों फट'आ नोंथांमोना जानुवारिनि उनावहाय खेबनाय जानांगोन होनना बुंदों माने गोदान जानांगोन आरो लेटेस्ट। आरो 50% पेजआ माने गेजेराव थानांगोन माने मोजां मिलायनांगोन आरो बेखौहाय माने पिक्सेलखौ मोजां मिलायनांगोन। आरो होनबावदों नोंथांमोननि किबि साइजखौ नायना लाबानो जाबाय। थ' नोंथांमोना किबिखौ नुनो मोनदोंना बेहाय माखासे होनाय दङ दै बेखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। 450 किबि जानांगोन आरो ना नोंथांमोना मेक्सिमाम साइजआ 450 जानांगोन आरो फट'ग्राफनाहाय बिनि बाराबा एक्सेप्ट जानाय नङा होनना बुंदों बेखौ मिलायना लाबानो जाबाय। दा फैबाय सिगनेसारखौथ' नोंथांमोना सिगनेसारखौहाय 100 किबिल' होनो हागोन। थ' बिनि बाराबा एक्सेप्ट जानाय नङा। ओमफ्राय डकुमेन्ट्सखौ नायदो नोंथांमोनाथ' मिथिखागौ जे एडमिट कार्ड नांगोन एज प्रुफनि थाखाय आरो लोगोसे जिखुनु जाया फार्स्ट सार्टिफिकेट नांगोन आरो बेवहाय होनखादों। आरो लोगोसे नोंथांमोना माने जिखुनु जाया एक्सट्रा माने क्वालिफिकेसन दङब्ला लांफाबानो जाबाय जेरेखम ITI बायदिसिना दङब्ला लांबानो जाबाय डिप्ल'मा दङब्ला नोंथांमोना लांबानो जाबाय। आरो लोगोसे SC STनि कास्ट सार्टिफिकेट लांबानो जाबाय। आरो एक्सचेन्ज एमप्लयमेन्ट थ' नोंथांमोना बेखौहाय गोसोआव होबानो जाबाय बेखौहाय नांथारगौ आसाम गभमेन्टनि जबाव। थ' नोंथांमोना बेखौ इसु खालामाखैमोनब्ला खालामना लादो बेखौहाय सानसेयावनो मोनो एक्सचेन्ज अफिसाव। थ' नोंथांमोना बेवहाय थांनानै खालामबानो जाबाय। थ' बेनोसै लोगोफोर आपडेटआ नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आरो मोनसे नायनो गोनाङा नैबावबाव थ' नोंथांमोना नुनो मोनो सिलेक्सन प्रसिडिउरखौ नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों। फार्स्टआवनो माने बेवहाय मोननै टाइपनि जागोन होनना बुंदों दै बेवहाय मोननै टाइपनि जागोन होनना बुंदों। थ' बेहाय 2 टाइप्स टेस्ट जागोन आरो ना एग्जामा फार्स्टआवहाय माने टेस्ट जागोन आरो टेस्ट आरो सेकेन्डआवहाय होनबावदों बेवहाय सेकेन्ड फेज टेस्टआवहाय माने गासैबो मेनसन खालामनाय दंखायो नोंथांमोना बेखौ नायना लादो PDF फाइलावहाय। थ' नोंथांमोना आं बेखौ बुंबाय थाला भिडिअआ जोबोर गोलाव जागोन। थ' बेनोसै आरो मा होनो फार्स्टआवहाय रिटेन एग्जाम जागोन आरो रिटेन एग्जाम जाखांनायनि उनावहाय माखासे आरो लोगो सेकेन्ड फेजआवहाय माने माखासे टेस्ट लानाय जागोन। थ' नोंथांमोना बेखौहाय नायबानो जाबाय बायदिसिना कम्पिउटार टेस्ट स्टेन'ग्राफारावहाय जेनेबा टेस्ट लागोन बा लोगोसे नोंथांमोननि प्रेक्टिकेल टेस्ट खालामगोन जिथु ITI लादों नोंथांमोनखौहाय खालामनाय जागोन आरो
थ' बेनोसै लोगोफोर भिडिअआ नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो लोगोसे चेनेलावहाय गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामगोन होननानै आं आसा खालामबाय आरो लोगोसे आं भिडिअखौ बेवहायनो फोजोबबाय लोगोफोर।